गसाइगावआव मिस्टार मिस किड्स टीन एन्ड मिसेस गसाइगाव दिवा 2024 सिजन 3 खौ खुंफुंबाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय हाब्रुबिल कमिउनिटि नब्लाङाव आर'नाइ इन्टारटेनमेन्टनि बानजायनायाव मिस्टार मिस किड्स टीन एन्ड मिसेस गसाइगाव दिवा सिजन 3 आ थांनाय मैया गाहामैनो जोबनानै थांबाय। आर'नाइ इन्टारटेनमेन्टजों खुंफुंजानाय बे हाबाफारियाव गोबां बादायारि बिथांमोनजों लोगोसे गोबां गथ'फोरनि दिथागिरि आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा विल्सन हासदा बिथांखौबो बाहागो लानानै बादायारिफोरखौ थुलुंगा होनायखौ नुनो मोननाय जायो।
Miss Sania Najai to come on the stage. Please give a big clap for Miss Pallavi Najai. So I request Miss Pallavi Najai to give a short speech about this competition.